Bazar goदान मा फैदों आगै मोनसे साय फादे आगै बावलायबावबाय नामा आलासि जानो हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय रिसेपसननि भिडिअ आरोना लोगोफोर हाबायाथ' जानानै थांबाय ओमफ्राय दिनै रिसेपसननि भिडिअ आरोना लोगोफोर जों दायो थांनो ओंखारबाय नै लोगोफोर जोंनि न'आ एसे गोजान जायो आरोना हाबानिफ्राय ओमफ्राय जोङो दायो बेटारिजों थांसै आरोना लोगोफोर ज'नो नै आं देलायखांबाय आइयाबो देलायखांबाय मामिबो देलायखांबाय ओमफ्राय थांसै लोगोफोर दायो आलासिफोर माखा लोगो मोनगोन आब'मोनखौबो लोगो मोनजोबगोन आं देखायलांजोबगोन आरोना लोगोफोर दिनै बिब' बिनानाव गासैबो खुरमा जाथि जमा लोगो मोनगोन आरोना बेफोरबायदि हाबा खेरायावसो जमा लोगो मोनलायो नङा होमबा लोगोफोर जाथि खुरमाफोरखौ नङाबाथ' लोगोखौनो मोनलायलाया टाइम मोनलायलाया थांलायनो फैलायनो ओमफ्राय बिदिनो न'खरफ्राव मोनसे प्रग्राम जाबासो लोगो मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मायबा फिथाइ मा फिथाइथा मिथिया जानोबा न' आखिजों सोना जाबाय जानला गुमै मा फिथाइ होनथाय मिथिया जा गोथाव जानो नै नोगोद गोथाव फिथाइया बियो आबैबो ना जोंहा नै आबै बिबा आबै ओइ आबै जोंहा दोना नायनांगौ ना आबै गोजा जाबाय फै ओइनि सासे थांग्रोबाय खोमा ओइनै गुमै ओइलै फट'लाय बेनुखाया जा मोजां सा लोंदों र' ओइ बेनुखा सा लोङो माथाराखै खम स्ल' फोनलायदों बै सा लोंनाया
नै बेयो बेग गुफुर लानाय ब्लाउस गुफुर गाननाया आब' आरोना आंनि आब' गोदोरसिन आरोना ओमफ्राय नैबे आब' सासे ब्लाउस गोजा गाननाया आनै सानै आनै बे आनै गिदिर बाबानि बिब' आनै नैबेबो आंनि आब' बेखौथ' सिनायखायो ओमफ्राय नैबे जाबाय जोंहा आनैनि फिसाजो आरोना बाबानि बिनानावनि फिसाजो आंनि आब' बेबो ओमफ्राय बेयो गुमै जा गोबाव जाबायमोन लोगो मोनैया ओमफ्राय नैबेथ' आंनि आब' असे नैबे जाबाय आनैनि नैबे जाबाय आदैनि फिसाजो आंनि आब'खौथ' सिनायखायो नैबे आनैनि फिसाजो बावलायबावबाय नामा आलासि जानो आंनि आब' आयु सोलानोसैलाय बेखौ ओइ ओंखाम जादों बिथिं ओंखाम जाग्रा हो ओंखाम जादोंहाय नै बिथिं आनै दङ ओंखाम जाग्राया आनै आदैया नायग्रा नै बिथिंबो जादों ओंखाम बिथिंबो जाग्राया बिथिं ओंखाम जाग्रा ओरै साहा लोंग्रा जाबाय ओरै साहा लोंग्रा थांथारसैनो नै बेहा थांथारसैनो फट' खेबनो हर फट' खेबनो दे आं खेबगोन दे आंजों खेब दे नाहरदो दे दे बाजैजों था खाथियाव दे खाथियाव दे जाबाय ना टमेट' पापर लाब्रा बयलार अमा जाग्राया सर नै बिथिंबो दै लोंनाया होथारदों बेहा जानाया बेल्ला बेथारदों लोगो जादो दे नैबेखौबो लाफादो बेखौबो लाफा आगैखौबो लाफादो आगैखौबो नै बाजै औ दे हनै बिसोर सानै आं हालालै दे लोगो जा थ' मामि नोंसोरबो मिथिखाबाय रा मानसिखौ आगै मोनसे थायफादो आगैजों थाफा होनदों दसे लांलाय माबा दे फट' खेबथ' आनैया दे फैदो जाबाय फै नालाय फट' खेबना
आइसक्रिम आयु दखानाबो आइसक्रिम आंनिबो बेग दङ ए जोंना मानसि नायदो आरो लामायाव आइसु खैनानि गिफ्ट फैनोसै आरोना दायो नै दख'ना बेखौ होनोसै खैनानो नै बे बिबोनाङा होगोन आरोना बेखौ नै बे आंना बिबोनाङा आंबो सोबाय नैबाव प्लास्टिकआव सोनोसै गिफ्ट फैसा होनोसै जेब्लाबो खैनो इथिंसो जानांगौमोन इथिंसो जानांगौमोनเหมือนท่านเสร็จแล้วก็ดูของเนื้อทำมันจ้ะทางเสื้อจ้าปวนี่กูเมียเนี่ยได้คุยที่โรงงานเลยมาแล้วทางราชการมาแล้วเดี๋ยวทางเอาไม่ได้งานก็คนละอ่ะพูดไม่ทันอันนี้พูดอะไรอันจะกดดันทุกหลังสินั่งอะไรเลยเหรอไอ้มาเรียนเด้อฉันน่ะกูเนี่ยไอ้กูมาเป็นไรพวกนั้นคิดกูไหนนี่เด้อฉันน่ะกูไม่น่ามูไม่ได้ที่ชีวิตฉันรักนะกูอย่าให้เจ้าอีกชีวิตชีบ้าเบอร์คือนังสลับวันที่หนึ่งมาไหนดาวข้าหับไล่นัวไล่พักให้ดีไล่ซีรีไล่ดาวข้าหับไล่นัวไล่อังโคดาบีไล่ยังพะโกไซยังโคดาบีไล่อังโคดาบีไล่ยังพะโกไซยังโคดาบีไล่พักให้ดีไล่ซีรีไล่ดาวข้าหับไล่นัว
Jangan saya bagi kata